खेला खालामजाया दे जानुवारा जानुवारखाना रायजोफोर लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो रुको जरा सबर करो हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबावनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय ओमफ्राय जोङो माने नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जानांगौ नामेरि नेशनेल पार्क जोंनि एकदम जोंनि गामिनि नांजाबनाय आरोना स' जों बेयावनो माने मोख्रा नायनो थांनो नागिरदों आरोना मोख्रा नायनानै माबा माबि जाहोना फैनोसै बिथां मोख्राफोरनो स' नै जोंना मोख्रा नायग्राफोरा ओमफ्राय नै सिगाङाव मासे दङ ओमफ्राय बिथाङा जाबाय जोंहा ड्राइभार दिनैसो बाहाग मोनदों गारिखौ आरोना न'नि गारिखौ स' थांबाय थानोसै नायलांदों खदासो তোমাৰ মোবাইল नालागे তোমাৰ মোবাইल थांबाय थानोसै जोङो स' नोंथांमोनाबो नायलांदो भिडिअखौ जोबजासिम ना फैफादो एकदम जि देलाय देलाय ओंखारखाबाय साफा साफा ओंखारदे मैदेर माबा नायनोबा होननानै ओमफ्राय जायगायाव दंब्ला मैदेरबो नुगोन आरोना मैदेरा खिन्थु मोनायावसो ओंखारो गिनायबो नाङो आरो लग बयसो देखानाय ओमफ्राय नै जोंहाना मेदागमा मेदागम हाय होनदो देसना जों होन मोख्रा नायनो थांनि होन थांबाय थानोसै मोनहैबाथाय भिडिअ बानायनोसै बा नोंथांमोननोबो दिन्थिनोसै थौफादो ओमफ्राय नै मेन रड मोनबाय आरोना मा खबर बान्दर नायग्राफोर मा खबर मोजां ना गाज्रि हा गुलु मोजां ना गाज्रि हा माबा लानोसै मेथाइ लानो थालिरथ' मोनासै जोङो थालिरखौनो मोनासै दखानाव मेथाइखौनो लाबाय मेथाइखौनो एसे लाबाय आरोना थफ्लासे लाबाय मेथाइ बिराद मोजां मोनो माने बिसोरो गारि नुबाथाय माने खाथियाव फैयो आरोना फ्रायानो होलाङो नालाय नायनो फैयै माने मेथाइ होलानै गालाङो नालाय ओमफ्राय नै बिथिं भालुकपुं थाङो आरोना भालुकपुं स्टेशनसिम थाङो जेसांखिनि माने थोयो होनोसै आरो बेखिनिखौनो ना मालाबा बुरजा थायो मालाबा एसेल' थायो आरो लामा खाथियाव ओमफ्राय मालाबा बिराद बुरजा फैनानै थायो ओमफ्राय नैबे गामानि हाई स्कुल आरोना गामानि होनोमोनथाय কি খাতরা আছে ডাঙৰ কেটা ভূত তুফান আছে বান্দর তো জানাবি আমি বিস্কুট আনবো খাচ্ছে Abele, sabi deh, cah, kono lami aja. বল সাঙ্গল এইফালে পলাই দিব পিছুৱাই দিব ই গাড়ী আহি আছে फिसा गोनां फैसो दे sana TV ada ya nono laga isi bisa
बेबी लगा आजा बेबी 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 होखांबाय ओमफ्राय नै जाखांनायफोरा बाय बाय मोनजाबाय बांसिनानो फ्रायानो ब्रो गैला नामा एसे दंबावो ओमफ्राय सिगाङाव जुदि मोनबावो होलांबावनोसै सिगाङाव थाबावो मोनसे जायगायाव बैथिं थायो आरोना दिनै बिराद बुरजायानो दंसाबोमोन माने ओमफ्राय नैथिं मा थाङोमोनलाय बिथिं बावलायलांबाय आं इक' रिजर्ट नामेरि माने बरलि दैमा खाथियाव थांनो मोनो आरोना rasa dia mau ini kecil Hoi na kayo basta. Hoi na kayo. Hoi na kayo. oh dia lah Hoi na kayo dito. No. बेयाव माने पुरा मैदेरनि एरिया आरोना नै बेयाव फैजोबो मैदेरफोरा बेनिखायनो बेयाव बिराद खाथ्रानो माबा होनानै दङ आरो नै होनानै दोनो झटका लाइन होना दोनदों बेखौ सिफायबाय नै मैदेरफोरा गियानो मैदेरफोरा सिफायजोब्बाय ओइ नै खिया गोदान दंथारो खाथियावनो दं खोमा ओमफ्राय मासे एकदम बन्दादा राजा बायदि एकदम गिथ्रा आरोना आखायाव अननानै होबाय आंखौ होबाय आखायावथ' थाब हमनाय ओमफ्राय एसे आसुगुर नांबाय आरोना नैयाव माबानि खेला खालामजाया दै जानुवारखाना रायजोफोर सब मैदेरलायना मोख्रा खुसेरबा माबाफोर जायो नामा खिथाहरदे कमेन्ट सेक्सनाव माबाफोर माने माबाफोर इफेक्टफोर जायो नामा खिथाहरदे नोंथांमोना मिथिया माने बान्दरा माने माब्लाबा मा जायोथाय हा सादों आरोना एसे माने आसुगुर नांदों आसुगुर एसे नांदों नै खुसेर जादों आरो ट्रेन लामा दं आरो दसे ओंखारथ'बाय माने गारिनिफ्राय नै बिसोरो दसे माने बाहेरा हावा जानो होदों बिसोरखौ बिथिं राङापारा मोनहैयो आरोना बिथिं थांबाथाय राङापारा बालिपारा बे जानानै थाङो दलं गोदान बानायदोंमोन आरोना नैबे बिथिं बैथिं सिंलिमारि सेन्टार थाङो आरो ओमफ्राय जों बिथिं हाबबोदोंमोन दसे थाथ'बाय आरोना जोङो सोमखोर फैलाव दुब्लिखौ नायनो फैलाव दुब्लि फैलाव नायबाय थायो मानसिफ्रा नायाबा न रायजोफोर बै रोमै नुहुनाय गामिया जों गामि आरोना ओइ सोना परिबिया बेटा परिबिया थांफिनसै जों न'आव फैबाय आरोना स' थेंक इउ स' माच रायजोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअआव ना दिनै बाय बाय गासैबो दे बाय बाय दे bye bye बाय बाय दे बुन्दा bye bye बुन्दा मारि आছো